खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि महरगिरिफोरजों लोगो हमलायनायजों लोगोसे खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ रनसायथाम गेवलां गेलेग्रा फोथाराव गाबोन 4 मे खालारखालि लोगो हमलायनाय आरो ब्रैथि हाबाफारियाव हारिमुखौ नोजोर होनानै खाम सिफुं सेरजा गंगोना दामनानै गोदोनि दोरोङारिखौ बोखांफिननो थाखाय बेफोर दामजुफोरजों बादायलायनाय आरो गोबां हाबाफारि लागोन होनना बुंथिदों चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबेका बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै आरो इलिसा बर'खौ समाजारि बिजोङाव सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै गोनांथार बाथ्राफोर बुंथिबावदों बिथां बिबेका बसुमतारीया। खुलुमबाय गासैखौबो निउस नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि अननाय आरो खुलुमनाय बावग्रोनाय थाबाय। जों चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया जोङो बैसागु फोरबो माने आर्टिस्टफोर लोगो हमलायनाय लोगोसे भेराइटि श' बे हाबाफारिखौ लानाय जादों। जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट रनसायथाम फोथार गसाइगामि। बाव जोङो बर' हारिनि हारिमुखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो इयुन जोलैनि उन्दैफोर बा नोङो दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनथिहोनो बा बावलाङैनि थाखाय नैबे हाबाफारिखौ जों बोसोरफ्रोमबो लानाय जायो। बे जोङो खुङै खुंनानै नैबे जोङो ब्रैथि खोलोब दा जों बाव हाबाफारि हिसाबै जोङो गिबियावनो जोङो प्रग्रामा जोंना 4 मे माने गाबोन 2025 4 मे बाव गिबि हाबाफारिया जोंना जाहैगोन। फार्स्टआव जोङो फिरफिला बिर होनाय बेखौ फुंनि 9 रिंगायाव लानाय जादों। नैथि हाबाफारिया जाहैबाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो थामथि हाबाफारिया जाहैबाय जोङो आर्टिस्टफोर लोगो हमलायनाय। ब्रैथि हाबाफारिया जाहैबाय जोङो बैसागु जिथु बेखौ जों खिन्थु बाव केसेटजों जानाय नङा। बाव जोङो हारिमुखौ नोजोर होनानै सोलिबाय थानाय गोदोनि माबाखौ बोखांफिननो थाखाय जोङो दामजु लानांगोन दोरोङारि जेरै खाम जथा सिफुं सेरजा गंगोना बे लानानै बे कम्पिटिसना जागोन आरो बे कम्पिटिसनाव जोङो 20 सानि खम जानो मोननाय नङा। दामग्राखौ लानानै 20 सा जानांगोन बाव जोङो ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्ड हाबाफारिया जादों देमसि मोसानाय। दा दाब दाब जायगायाव गोमालांनो हमबाय देमसिया। दा बुंनो थाङोबा जोंनि नैबे ओनसोलावनो बे हाबाफारिखौ नुला, बेखायनो जों बेखौ लाफादों। देमसियावबो जोङो 2 प्राइज होगोन ओमफ्राय हान्जा मोसानायाव 2 प्राइज होगोन। गिबि प्राइजखौ जोङो हान्जा मोसानायाव फार्स्ट प्राइजखौ जोङो 20,000 लादों, सेकेन्ड प्राइजखौ जोङो 15,000 लादों आरो देमसिखौ जोङो फार्स्ट प्राइजखौ लादों जोङो 7,000 ओमफ्राय सेकेन्डखौ लादों जोङो 5,000। बे जोबनायनि उनाव जोंहा गेदेर उन्दै मान बावनाय। जोङो गिदिरफ्रा जोङो उन्दैखौ बोर होगोन आरो उन्दैफ्रा गिदिरखौ जोङो खुलुमनानै सनमान लागोन बे थांगोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो गावजों गाव जिथु बबेनिफ्राय फैदों जेनेबा गोबाव सम जाबाय सोरबा जोङो गिदिर बैसो जानानै थानाय आर्टिस्टफोर बेखौ जोङो सिनायथि होगोन आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोननो मान बावगोन। आरो जों मान बावनाय हाबाफारियाव जोङो लादों आर'नाइ ममेन्ट' आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेल बिसायाव जिथु कम्पिटिसन बा एवार्ड मोनसे प्रग्राम जादोंमोन बाव जोंहा बिथांमोना जिथु बेस्ट करिय'ग्राफार हिसाबै मोननो थांनाय दङ आरो बिनिफ्राय जोंहा मा होनो बेस्ट माने सिंगार बे दङ बिथांमोनखौ जोङो बरायगोन। बरायनायाव बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्टर बेबो दङ आरो जोंहा जिथु उइनार जानाय सिंगिं बड' सिंगिं सं बा भइस अफ बड'आव बेखौबो जों बरायगोन। बेजों लोगोसे आरो जोङो मोना सम जिथु हाबाफारि बाव जोङो आर्टिस्टफोर रंजानाय जेरै साफ्रोमबो जुनियर सिनियर फैजोबदों बिथांमोना पारफर्म खालामगोन आरो जोङो बेजों लोगोसे दाब दाब गोजाननिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों बिथांमोना जोंनि पारफरमेन्सखौ बा जोंनि रंजानायाव बिथांमोना हेफाजाब होगोन। आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि जिथु बे ओनसोलनि जिथु नोङो कालसार लाइनावल' नङा जेरै नोङो ससियेल वार्कार बा एज जानानै थानाय माखासे लोब्बा थानाय फार्मारानो जा इडुकेसनानो जा बिथांमोनखौबो जोङो बरायफागोन। बेखिनि आरो सानबेसे लोगोसे बे हाबाफारियाव माबायदि आलासि नोंथांमोना हांख्रायदों? बे प्रग्रामा सानसेनि हाबाफारि बे गाबोन जाहैबाय माने 4 मे। जोङो आलासि हिसाबै जोङो स्पेसियेलि जोंहा जोंनिनो ओनसोलनि जोंनिनो एरियानि बाव सासे फैगोन माने गेस्ट हिसाबै जोंहा MP सार जिथु बिथांनि मुङानो जाहैबाय जयन्त बसुमतारी आरो जोंहा जिथु ओनसोलनिनो जिथु EM बिथां सावरायग्रा बसुमतारी बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे माबा मा होनो EM जोंहा जोंनि ओनसोलनिनो रनजित बसुमतारी सार बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे ओनसोलनि माखासे बायदि बिबानाव थानाय बिथांमोनहाबो
सौफैगोन आरो गोजाननिफ्राय जिथु सेन्ट्रेल बिसारनिफ्रायबो जोङो बिथां आफादगिरि नेहाथारिखौ लिंहरदों बेजों लोगोसे आर्टिस्टफोर सिनियर जोंनो बिसोरनाव फैजोबगोन दा बिथांमोना बादायलायनो गोसो बिथांमोना मा टाइमाव फैनांगोन दा बिथांमोना ओरैनो जोङो प्रग्राम लिस्ट हिसाबै जोङो टाइमखौ 1 रिंगा होदों खिन्थु जोङो बिनि सिगां जोङो 12 रिंगासिमाव सौफैजोबनांगोन बिनि उनाव फैयोबा जोङो बिथांमोनखौ जोङो पारफर्मेन्स खालामहोनाय जानाय नङा रेजिस्ट्रेसननि थाखाय माबाफोर रेजिस्ट्रेसननि थाखाय जोङो फिस लानायबो जायाखै जास्ट फैनानै नामखौ होफैनांगोन बा जोंहा कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बिथांनियाव कन्टेक्ट खालामनानै गाव गावनि मुंखौ खोन्थाहरनो हागोन आर्टिस्ट बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लाफानो मा खावलाय आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोनखौ जों आर्टिस्टफोरा जिथु नोंथांमोननि जिथु रायजो राजाफोरनि अननायाव जोंनि थांना दं बा जौगाना दङ बेखायनो आं साफ्रोमखौबो ओनसोलनि बा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंनि बे प्रग्रामाव नोंथांमोना बयबो जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आं सिडिसिनि आफादगिरि जानानै गुरै खावलायनाय थाबाय माखासे साननि सिगां जों इलिसा बर'खौ नोंथांमोननि आर्टिस्ट एस'सियेसननि सासे सोद्रोमा बिथांखौ माखासे सुबुंफ्रा नेग्लेक्ट बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनबाय थादों ससियेल मिडियाआव मा फोरमायो बेथ' जोबोद दुखुनि खोथा जों दाख्लै सेन्ट्रेल बिसाजोंबो जोङो गुगोल मिट जाबाय दा बिथांनि जिथु जोंनि जिथु इलिसा होनोबा बे सिंगारा बुहुद माने दा फेमास आरो ग्लेमार आर्टिस्ट सासे सिंगार बिथांनि बिदि जिथु गाज्रि मुं सुनायाव जोंहा सिडिसि बिसानिफ्रायबो बुहुद दुखु नांना दङ आरो आं बेखौनो खावलायनो सानो जोङो बर' हारिया खौसे जानांगौ दा बिथांनि जिथु नैबे बानायजानाय दा बिथांखौ माने जिथु बिदि नोङो ससियेल मिडियाआव बायदि रोखोम बुंदों बे माखासे हिंसा जोंनि हारिखौ लानाबाबो बिसोर हिंसा जादों बेखौ आं बुंनो थाङो नोजोर बोनानै नुनायाव दा जों इलिसा बसुमतारिया बिथाङा माने इलिसा बर'आ बिथाङा माने जोंनि दा बर' जिथु फिल्म इन्डास्ट्रि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसनाव बुहुद बिहोमा मोननाय बा नोङो नामजादा आरो बिथांखौ बिदि सोंखारिनायाव जों फिननाय होनांगोन बयबो आं बेखौनो फिननाय होनो सानो जाहाथे जाय कमिटिया लांदों बिथांमोनजों जोङो कन्टेक्ट खालामनांगौ आरो खालामबायबो जोंनिया सेन्ट्रेल बिसाया कन्टेक्ट खालामनायनि गेजेराव बिथांमोना दा सरि बुंनांगौ सरि बुंनानै अब्ला जों बिथांमोननो देखायनो हागोन बिदि खालामनो हायाबा जिथु जोंनि जिथु दा बर' जोंनि कालसार लाइनाव नङा मोनफ्रोमबो स्पर्ट्स लाइनानो जा इडुकेसन लाइनानो जा ससियेल वार्कार लाइनानो जा बिसोरो जोंखौ नारसिननो लामा लागोन बेखायनो जोङो खौसे जानानै बर' हारिमुआनो जा आबसुआनो जा बिसायानो जा जों ज' जालायनानै बिथांनो फिननाय होनांगोन आरो जोङो बिथांमोनखौ मोनथिहोनांगोन कि बिस्रा मोनसे इउनिटि दङ मोनसे हारि बिसोर मोनसे कम्बाइन्ड मोनसे माबा जाना दं बेखौ जों दांनो हाया बे फिननायखौ होनांगोन बेखौ आङो सिडिसि बिसानि आफादगिरि जानानै साफ्रोमखौबो आङो माने गुरै खावलायनाय थाबाय बयबो एक्सन लानांगौ नेक्स्ट टाइमाव जुदि बेफोरबायदि नङै बाथ्राखौ फोसावनानै बिदिनो बायदि बायदि गाज्रि गाज्रि मुं फैयोब्ला बेनि अल्टारनेटिभ रलखौ मा लागोन नोंथांमोना दा जों ओरैनोथ' सावरायबाय थानाय जायो दा बेखौ जोङो बिजिरग्रोनांगोन डाइरेक्ट जों एक्सन लानो हाया जोङो ज' सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ जोङो बिजिरनानै जिथु नंबाबो नङाबाबो जिथु जोंनि जिथु दायनिगिरि जेनेबा बेखौ जोङो नङाबो खालामनांगोन मानो होनोबा जोङो नंगौबाबो नङाबाबो खालामनांगौ दायथ'आ जोंनियावनो थागोन बिबाना दा जों बेखौ बिजिरनानै जोङो बिनि गेजेराव जों सावरायनानै बिथांमोनखौ मा खालामनाय जायो बेखौ जों डिसिसन लागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो
लोगोसे अफिस मेनेजमेन्ट कर्सेस, कम्पिउटार कर्सेस आरो कमिउनिकेटिभ एन्ड सफ्ट स्किल एजुकेसननि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसन्नो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेसनेल इनस्टिट्युटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।